जाय गोबाव बोसोर जाय सासे आइजोखौ लाना फैदों थाबायनो हायो बेखौ ओरै लाना फै बाय दिखाना लाना फै बेखौ दिखाना लाना फै सिगां फारसे दिखाना लाना फै दिखाना लाना फै दे बायाव जिरायहोदो बायाव सिगाङाव जिरायहो दे गिदिं जाय गोबाव बोसोर जाय सासे आइजोखौ लाना फैदों थाबायनो हायो बेखौ ओरै लाना फै बाय दिखाना लाना फै बेखौ दिखाना लाना फै सिगां फारसे दिखाना लाना फै दिखाना लाना फै दे बायाव जिरायहोदो बायाव सिगाङाव जिरायहो दे जों बिनि थाखायबो फैगोन मा जायामोन बेलाय बोसोरथाम जाबाय बिदिनो गोलैनायनिफ्राय बेबायदिनो थाबाय थानाय पेरालाइस जादों जायाखै मा जादों बे थाबायनो हाला थाबायनो हायाखै खय बोसोर जाखो बोसोरथाम जाबाय थाबायनो हायिया जों बिनि थाखाय रायलायनो हायो ना हाया दे बे सेराव जिरायहोदो दे सेराव जिरायहो jangan bikin bilai jangan. शांति मुझे दे दे बरसा दो अपनी दया आमद आजाद में मेरे शांति मुझे आजाद में मेरे
नोंनि बिमा असे बेनिफ्राय नोंनि आइया मा जादोंमोन बियो माने मा बेमार जाखो बे बेमारानो बेमार दाबो सिखारनो हायाखै आरो बेमारा मा जाखो बे बेमारखौ हमनो हायाखै आरो बेखौ मा बुद्रुनानै लांनांगौ जेरावबो
बिदिनो थिखो लाङो बाहेरायाव बिदि थिखांना लांनांगौ जायो बिराद खस्थ' नोंसोर मोनबाय खस्थ' मोनबाय बिनि खिनाय हासुनाय गासैखौबो नोंसोर आदर खालामनांगौ नामा आफा आरो बिनानाव दङ नोंसोर गासैबो गोजानसो जोङो बेहा साबसे गथ'फोर दङ बे आइया 6 आइया नोंनि आइया 6 जन फिसाजो गोजा गोबां फिसा दं नोङो देरसिन नामा दुइसिन देरसिनानो नों देरसिन आं देरसिन ओमफ्राय नोंसोरो दा बेसेबां बैसो जाखो आरो नोंनि आइया बेसेबां बैसो जाखो आं दा 55आव थांगासिनो दं आं 55 होमब्ला आइया बेसेबां आइया जागोन 80फोर जानो हागौ नोंसोरनि 55 जाबायब्ला अब्ला नोंसोरो आइनि दुखुखौथ' नुबाय गोबां बिनि उन्दै गथ'आ जेरै उन्दै गथ'खौ आदर खालामनांगौ बोराय आरो बुरियावबो बेबायदि गोरलै गथ'खौ बादि आदर खालामनांगौ जाबाय बिदिनो आदर खालामनाय खिनाय हासुनाय जानाय गासैबो गाननाय जोमनाय गावनि दख'नाखौबो गाननो रोंला बेखौ नोंसोरनो आदर खालामनांगौ जाना फैबाय बिनि दुखुफोरखौ नोंसोर मिथिबाय आदसा दा नोंसोरनावबो सोंबावनोसै नोंलाय मा फिसाजो नों बिनि फिसाजो गोबांथार नोंसोर गासै फिसा हिनजावजोब नामा साबसे फिसा हिनजावफोर दं 6 जन गोदोनि बिमाफ्रा गोबां गथ'फोर खांनो हायो इसोरनि बोर गोनां दा नों बिमाजों दं ना बाहेरायाव दं आं आइजोंनो दं दाबो बिमाजों दं नों बिमानि दुखुफोराव नोंनो बानस'नांगौ जाना फैयो नामा बिनि खिनाय हासुनाय गासैबो नोंनो नायजोबनांगौ आंनि आफायानो नायो आंनि आफा दं इलाय आफायानो थाबाय थायो आइजों आफाया बहा इलाय बेनो आंनि आदसा नोंनि बैसोआ बेसेबां जाखो दा आफा आंनि बैसोआथ' आंथ' लेखा फराबो रोङा आङो ब्रिटिशनि आमोलावनो होमबाथ' दा नोङो बैसो जाबाय नामा माथो दाबो सेंग्रा बादि थारैनोखौलाय जाबाय इसोरानो दोनबाय इसोरनि बोलो इसोरनि अननाय जेरै नहआबो गोबाव बोसोर दों गोदोनि नाबिफ्रा गोबाव बोसोर दं इसोरनि अननाय नों ब्रिटिशनि आमोलाव माथो ब्रिटिशनि भाषाबो रोङो नोङो आं रोङा फकिरायाव नुदां फकिरायाव दे नोंनि न'आ असे बहा न'मोन आंनि न'आ फकिरावमोन फकिरा क'क्राझार डिस्ट्रिक्ट फकिरा मा गामि सख्रामारा नों बाहाय बबे जायगायाव दंफैयो दा आं बे खाथियावनो दं बे खाथियावनो आरो बेनिफ्राय नोङो बाहाय हाबा जाफैदों जों फकिराव हाबा आं हाबा जानाया माबायाव बे कार्बि आंलंआव हाबा जादों कार्बि आंलंनिफ्राय बाहाय फैबाय ओमफ्राय नोंनि हिन्जावा मा जादोंमोन बियो आगोलनिफ्रायनो माने सानाय बिस टेब्लेटखौ जाबाय थायोमोन आरो फिसाला डाक्टारमोन बादा होनाय आइ बेबादि दिमल आरो मामिखौ जाबाय थाननाङा खर'आ दिखां हाया जायो होननानै ओमफ्राय बेबायदिनो गोबाव सम जानानै फिसालाबो थैलांबाय डाक्टारा ओमफ्राय थैबाय सासेल'मोन बेनिफ्राय बिदिनो बिस मुलि जायै जानानै खर'आ मामा जाबाय नामा बे गोलैनाय सिखारनो हाला नोंनि बुरिया सिखारनो हालिया मा ना बेयो नामा बुधबारि नोंना मा समबारि आंना दारेन्द्र नार्जारि लिरो आरो आंना नार्जारि आंनाबोथ' नार्जारि होमबाथ' न'खरनिसो दे नार्जारि मोजां आं मालाबा मिनिहोनाय जायो नालाय समबारिखौ मोन्दोंब्ला नोंनाव आं माबा बुधबारिखौ मोनदों समबारि होनना नङा नाथाय दारेन्द्र मोजां नोङो जिसुखौ फोथायो आं फोथायो जोबोर नोङो जिसुनि फोथायनायनि सायावसो इसोरा सोखागोन आंथ' सोखाया सोर सोखायो आं सोखायो नामा इसोरा सोखायो स्वयं जिसु सोखानो हायै जेबो गैया जिसुनाव फोथाय दा नोंसोरनि न'खरनि गासै बे नोंनि फिसाफोर अन्थाव बाथाव फिसाफोरनि खांबाय फेदेरबाय फोलावबाय हाबा हरबाय नोंबादि बिफा मोननो गोब्राब माना नोंबादि बिफा गोबाव बोसोर जोरनाय ब्रिटिशनि आमोलनि दा मोननो गोब्राब ब्रिटिशनि आमोलनि नोङो सासे बिफा जानानै दासिमबो नोंखौ नायोब्ला जोहोलाव बादि नोङो गोदोनि समनि नायदो इसोरा नोंखौ बेसे गेदेर अननायजों नोंखौ दासिमबो दोनो आरोबाव नोंनि बिसियाबो दाबो गोबावैनो दं नाथाय बे समाव दिनै नोङो बे जायगायाव नोङो दहाय फुङाव फैदोंना फैयाखैमोन गैया फैयाखैमोन दहाय दा बेलासियाव मोनाबिलियावसो मारै फैखो मोनाबिलियाव बिदिनो बे फिसाफ्रा लायबाय आं थाबाय थायो बेनिखायनो जेब्ला इसोरनाव फोथायनाया थानांगोन दा दिनै नोंसोर लाबोबाय बे बोरिखौ लाबोनाय लोगो लोगो बेखौ नोंसोर जिसुनो लाबो गाबोनबो जोबनायसिम जिसु मावनो हायै जेबो गैया आं सोखाया फोथायनाय दं फोथायनायानो जोंखौ सोखागोन दा नोंसोरनि गेजेराव मालाबा नोङो गावनि फिसाफोरनि सायाव एबा बिमानि सायाव दुखु मोननायफोर दंब्ला नोंसोरो बे अननाय निमाहानि गेजेरजों सोखागोन बाबाखौ खुलुम नोंसोरो बाबा नोंखौ अब्ला अननायजों फिसाफोरखौ बिमाखौबो थांनाय खुलुमबाय मुलुगाव
रावनिबो नङा संसारा रावनिबो नङा आइखौबो खुलुमबाय मुलुगा रावनिबो नङा संसारा रावनिबो नङा थाखा फैसा रांखावरि नोंनि नङा आंनिबो नङा गासैबो बयबोनिसो
बेखौनो जिसु थारि बेखौ नायहरगासिनो दङ आंनि थाखाय बेनि थाखाय बिनाय होदों जाय बेखौ बामनायजों गथ' गोरलैखौ बामनाय बायदि खिनाय हासुनाय जेरै न'खरनि फिसाफ्रा बेखौ आदर खालामनांगौ जों गावनि बे आंगो फिसाया बेखौ दिनै आदर खालामनांगौ जायो बे गासैबो जाहाथे नोंनि आंनि बिनायजों बे गोख्रों देहाखौ मोननाय बायदि जिसु मावनो हायो जेबो गैया बे गेदेर बाथ्राखौ लानानै जोङो दा बयबो बेनि थाखाय जों बै बिगोन जिसुआ बाख्नाय जाथों।